सासे 45 बोसोर बैसोनि सुबुङा गोमादों। सावगारियाव नुनाय बे सुबुङा गोमानानै दं। बे सुबुंनि मुङानो जाबाय सनेस्वर राभा, उदालगुरि जिल्ला भेरगाव काकरमारिनि थागिबि। बेहा सानै फिसाबो दं। थांनाय सप्तासेसो सिगांनिफ्रायनो सनेस्वर राभाया गोमानानै दं। मिथिनाय बादिब्ला 30 नभेम्बर खालारखालि बेलासिनि समाव न'निफ्राय ओंखारबोनाय समनिफ्रायनो दिनैसिम न'फारसे थांफिनाखै। बहा दं बेनि जेबो गुमुर मोनफिनाखै। दुखुथिया बिसिया गोमानायखौ लानानै भेरगाव पुलिस थानायाव एफआइआर होनाय जाबाय। नाथाय दिनैसिम जेबो रोखा खौरां गैया। बिसि उर्मिला राभाया फोरमायनाय बादिब्ला गोमानाय दासान्दि सनेस्वर राभानि खर'आ मोजां नङा आरो थांनाय 3 दानसो सिगांनिफ्रायनो बे बेमाराव भुगिनानै दंमोन। बेनिखायनो सावगारियाव नुनाय सनेस्वर राभाखौ सोरबा बहाबाफोर नुयोब्ला 6900763561 जानबुं अनजिमायाव मिथिहरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।